सुविशालमिदं विश्वं पवित्रं ब्रह्म मन्दिरं चेतसो निर्मलं स्थिरं चैतं शास्त्रं शरणं विश्वास धर्ममूलं हि प्रीतिपरं साधनं सार्थ नाशन्तु वैराग्यं ब्रह्मैव प्रकीर्तते। ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। ओम नैजिथामथि बोसोरसालिया जथुमा उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद लोगोसे प्रसार संसद आफाद आरो 21थि उदालगुरि जिल्ला आइजो आफाद लोगोसे लाइमोन आफाद दिनैनि बे हाबाफारियावनो नुजाथिफैनो हानाय जोंहा बे उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि मानगोनां गाय आफादगिरि आफा मथेन्द्र ब्रह्म बाबा लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आगुनि आफादगिरि आफा दायो हयथ' बोसोनगिरि जानांगौ आफाया आरो बारग' एमएलए जाखांबाय माजबाद समस्तिनि मानगोनां आफा दिनैनि बे सान्थौ बिजिरनायाव बाहागो मोननाय सान्थौ बिजिरगिरि आइ मानगोनां नजिमा बसुमतारी आइ आरो आइजों लोगोआव थाफानाय गावबागाव बिबानाव थानाय मानगोनां आइमोन आरो बेवहाय दिनैनि बे सान्थौ बिजिरनायखौ दैदेननाय मासिगिरि आफा आरो बे सान्थौ बिजिरनाय हाबाफारिखौ नोजोर बोआरि हिसाबै बिबान मोननाय जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय फोसावदिं आफादगिरि आफा आरो बेवहाय जौस्राङाव जिरायनाय गावबागाव बिबानाव थानाय मानगोनां आफामोन लोगोसे आइमोन आरो दखरफ्रोमबो आनसलिकनिफ्राय सफैनो हानाय नैबे पेन्डेलाव जिरायनाय मानगोनां आइमोन आरो आफामोन आरो बावहाय सफैनो हानाय ससियेल मिडियानि मानगोनां आइ आफा दा दिनैनि समाव आंखौ ओरैबायदि मोनसे गिदिर टपिक होबाय आंखौ नाथाय आं बे लाइननि सासे सुबुं नङामोन नाथाय आंखौ बेवहाय दिनै सायख'ना होनाय जाबाय। आं सासे साधारन सासे स्कुलनि मास्टारसो आं सासे शास्त्रनि मास्टार नङा दा बेवहाय आंनि बाहागोआव थेवब्लाबो आफामोना आंनो सायख'नानै होदों आंनि आयदाफारियाव बावहाय मा होदों आंनो सैध धर्म पक्ष में राजा प्रजा का कर्तव्य होननानै होदों थारमाने सैध धोरोमनि फारसे राजा प्रजानि मावनो गोनां हाबा बेखौ होदों आरो दा बावहाय बेथ' बिराद गिलिर बिबान आङो मिथिया जे सैथोआ माखौ बुङो धर्मआ माखौ बुङो आं बेखौबो मिथिया राजाया सोर आं बेखौबो मिथिया फोरजायाबा सोर आं बेखौबो मिथिया आरो बिसोरो गाव गावनि मावनांगौ हाबाफोरा मा मा आं बेखौबो मोजाङै मिथिया आं दायो बावहाय बिनि सोमोन्दै आइमोननो आफामोननो जे बे आयदानि सायाव जे रोखायै फिननाय होनो हागोन बा फिट आं बुंनो हागोन आं गावखौनो गेरेन्टि होनो हाया आं जास्ट शेयार खालामनो फैदों आइमोनजों आफामोनजों आं रायलायगोन आं बुजियिखौ आइमोननाव आफामोननाव सोंनानै लागोन आं जिखिनि हायो आं बेखौसो बुंगोन आइमोननि आफामोननि सिगाङाव दा बेखाय आंनिफ्राय जाबायदि लुबैदों हयथ' बेखौ मोननो हानाय नङा आफामोन आरो बे जाथावना नङा आं गावखौनो दुखु फोरमायनानै लाखानाय जाबाय आइमोन आफामोन दुखु दामोन दा बेखायनो दा गिबियावनो आङो बे हिसाबै जिथुनिखि आंनि टपिक बे टपिकनि आं आयदानि सायावसो आं बिजिरग्रोगोन
बे सैथोआ मा बुस्थु आं बेखौसो बुंग्रोनो सानदों बिनि उनावसो गुसुङै बे आयदानि सायाव सावरायलांनाय आं बेखौ थुलमुलैसो बुंगोन आइमोन आफामोन आं बेखौ फरायबाय थाया फरायब्ला बिराद गोबाव लागोन नै बेखायनो आइमोन आफामोन दायो सैथो धोरोमनि फारसे राजा फोरजानि मावनो गोनां हाबा दा सैथोआ मा व्हाट इज ट्रुथ सैथोआ मा परमहंस आफाया बुंदों शास्त्रआव माबायदि बुंदों जाहा आसे ताहा सैथ बुंदों जाहा केवल देखाय मात्र ताहा मिथ्या बुंदों खोथाया जाहैबाय मा आइमोन आफामोन परमहंसनि रावजोंसो आं बुंदों जिहेथु जोङो शास्त्र बिजिरनाय होननाय लोगो लोगो जोंहा गांद' शास्त्र बिजाब दङ परमहंस आफाया होलांनाय बेनो लास्ट अबतार खोलि जुगनि बेनो लास्ट अबतार आइमोन आफामोन आरो गुबुन अबतार गैला दङब्ला बियो बिजिरगिरि महरैसो फैनांगोन बेवहाय बिनि शास्त्रखौ बिजिरग्रा महरैसो फैनांगोन एनालाइसिस हिसाबैसो फैनांगोन बियो आं बेखायनो बुंदों बे परमहंस आफाया बुंलांनाय आं रावखौसो बुंगोन आइमोन आफामोन दा सैथ होनोब्ला आं दहायनो बुंखाबाय जिनि मा होनदों जाहा आसे ताहा सैथ जाय अराय सम दंबाय थायो बेखौ होनदों सानफ्रोमबो दंबाय थायो बेल'सो सैथो होनदों आंथ' सैथो नङा जेसेबां जिउ जिबिफोर दङ बिफां लाइफां जिब जुनार दङ रावबो सैथो नङा नुनो मोननाय नुनो मोनै बिसोरो सैथो नङा थारमाने जाय दंबाय थायो जाया हनै ब्लाव ब्लाव अख्रां सायाव जोंगासिनो दं बियो दिनैबो दङ गोदोबो दंमोन देनांबो थाबाय थागोन मा हिन्दु मा मुस्लिम मा ख्रिस्टियान गासैखौ बेनो सालायजोबदों बेयाव हिन्दु होननानै नाम गैया बेयाव ख्रिस्टान होननानै नाम गैया बेयाव मुस्लिम होननानै नाम गैया बे गाव गावनि अहंकार स्वार्थ बेखायनो परमहंसआ बुंदों आफाया जाहा आसे ताहा सैथ जाय दंबाय थायो बेसो सैथो बेनो धर्म दानिया बेनो धर्म बायदि बेसो धर्म ধর্ম মানিবা যিনি ধারণ করে আছে তাহাকে ধর্ম বলে নাই যাই जोंखौ हमथानानै दंबाय थायो बेखौसो धर्म होनदों गुबुना धर्म नङा आं बानायनाय नों बानायनाय सोरबा बानायनाय न मोनसेबो धर्म नङा बे नामसो हिन्दुआबो नामसो ख्रिस्टियानाबो नामसो मुस्लिमाबो नामसो ब्रह्म बाथौआबो नामसो जेबो गैया भाई मुं खालि एकमात्र पूर्ण परब्रह्म ज्योतिस्वरूपा जोंखौ हमथादों बिनि मुङासो धर्म बेनो जाबाय इसोर सारा पृथिबिया दिनै बे नङाब्ला रावबो थांना थानो हाया दिनै माखासे सेक्सननि मानसिफ्रा बुंनो नागिरो बे ब्रह्म धर्मआ बाङालि धोरोम होननानै बुंनो नागिरो न हा इसोरा सोरबा बाङालि हारसा बर' थायो नामा इसोरा थायो नामा सोरबा बर' थायो नामा हारसा थायो नामा इंराजि थायो नामा हिन्दी भाषी थायो नामा बे साना बर' ना हारसा देलाय बुंलाय आइमोन आफामोन बे साना हारसा ना बर' ना मुस्लिम ना इंराजि होमबा दिनै बेद बेदान्थखौ बै बाङालिफ्राल'सो बानायदो नामा बे बाङालिनि थाखायल'सो नामा जोंनि बे शास्त्र बिजाबा इसोरा जाथि गैया बिनि मेगनाव गासैबो एखे जोब आइमोन आफामोन आं खुथार खुथार बुंदों आंना रावा गोब्राबद्राय रस गैया आइमोन आफामोन दाउखा सिलाफ्रा बिरलांजोबगोन नै बिनिखाय आइमोन आफामोन इसोरा हारसाबो नङा बर'बो नङा बे रावबो गैया जोङो बे गोग्गानाय अहंकारल'सो बे हाया दैया बारा अरा हारसा ना बर' एसे सिन्था खालामनानै नायनायसाय आइमोन आफामोन एसे सिन्था खालामनानै नाय होमब्ला बै हारसानि धोरोमा बे बर'नि धोरोमा बे बाङालिनि धोरोमा बे बिदि थागोन नामा
थाया आइमोन आफामोन बे हाया दैया बारा केबल कलकातानिल' नङा बे बयनिबो थाखायनो जोंखौ दिनै एरियान होननानै बुङो जोंखौ दिनै एरियान होननानै बुंनो नागिरो मा एरियान बेलाय इसोरा एरियान थायो नामा बे हाया दैया एरियान नामा बारा अख्राङा सान अखाफ्रा नै बेखायनो एसे सिन्था खालामनानै आइमोनाबो बेखौ लानानै जों खर' सान नाङा जों लोरबां जानो नाङा बिराद पावारफुल जानांगौ जोङो इसोरा जोंजों लोगोआवनो दङ जोंजोंनो आपने देखो जेवना मन कार करे जा साबे एखाने भाबे खुजेननेस अन्तपुरे ओरै होनदों जों गावखौनो गाव बिजिरनानै नाय नोङो इसोर होननानै देसे बिदेसे तीर्थ थांनो दरखार गैया नोंनियावनो दङ हा महरै नोंनि मोदोम जोंनि मोदोम दै महरै जोंनि थै खान्थै गोलोमदै हासुदै गासिबो दंजोबो बार महरै जोंनि जिउ जानानै दङ अर महरै जोंनो 90 डिग्री जानानै दंखायो नै अख्रां महरै लांदांदां जानो थाखाय खुगा लांदां बे नबद्वार जानानै दङ जियानो जाथों आइमोन आफामोन दिनैनिफ्राय क्लियार जा शास्त्रआ जोंखौ बेखौसो बुंदों धर्मआ बेखौसो बुंदों बे हाया दैया बारा जोंनि देहाखौ दादों जोंनाव दंजोबो जों इसोरा जोंजों लोगोआवनो दङ बयजोंबो दङ हिन्दु मुस्लिम ख्रिस्टान गासिबो दङ रावबो नाङा होननानै बुंनो हाया बेखौ रावबो सोरजियाखै बे गावनो गाव जानानै दंखायो सोरजिदोंसो जोंखौ सोरजिदोंसो आइमोन आफामोन सैथोआबो गावनो धर्मआबो गावनो बे सानावबो रावबो थांना थाया मुलुगनि मानसिया दानिया बुंगोन राजा प्रजा राजाया सोर बे राजाया मेना बावहाय फैबाय नै दाना राजा होननाबाथ' मोनसे देशखौ सासन खालामग्रा बे जाबाय राजा देशखौ सासन खालामग्रा हादरखौ सासन खालामग्रा ओमफ्राय बे देशनि सायाव जायफोर सुबुंफोर दङ बिसोरखौ फोरजा होननानै बुङो बिनि मथे आं मुल खोथाखौसो बुंगोन आं फारि फारि फराया बे राजाया जायहा जेरै गोहो दङ बियो बिनिनो राजा होनदों जायहा जा गोहो दङ सक्ति दङ जि रोंगौथि दङ बियो बिनिसो राजा होनदों बेखायनो रायजोखौ बेंनो हानाय सक्ति थानायखाय जाय बेङो बे रायजोखौ बेखौ राजा होनना बुङो आरो बे रायजोनि सिङाव जाय सुबुंफोर दङ बेखौ फोरजा बुङो राजाया मोजांब्लानो आइमोन आफामोन फोरजाफ्राबो मोजां जायो राजाया जुदि गाज्रिबा फोरजाफोराबो गाज्रि जायो आरो देशा धंस जायोमोन आइमोन आफामोन बेनिखायनो राजाया फोथायसुला जानांगौ इसोर सिबिसुला जानांगौ बेहा धोरोम थानांगौ राजा जानोब्ला बेनो धर्मबो नांगौ धर्म थायोब्लासो बियो फोरजाफोरखौ अननो रोंगोन बे राजायाबो खिन्थु गाव देशाव थानाय समावल'सो राजा नाथाय बैनि फोरजासो बे पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनि बेबो फोरजासो जों फोरजाखा खिन्थु बै राजायाबो बै पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनि राजासो जोंहा बुंखादोंना सहस्र रश्मि रेसु हत्र परमात्मा प्रजापति होननानै बुंखादों जों जेसेबां दङ प्रजापतिया बुंखादों गावनोखा फोरजाफोरनि बिफा होननानै गावसो सोरां होनानै जोंखौ फोथांना दंगासिनो दं मुलुगखौ नायगासिनो दं बिनि सोरांनाय रिफिनायजोंसो जों थांना दं बेबायदि आरो आइमोन आफामोन बेबायदि होननानै सानना ला आं एकदम गुसुङैसो बुंगोन बेखौ बे जाबाय फोरजा राजाया जुदि मोजांब्ला फोरजाफ्राबो मोजां राजाया जुदि गाज्रिब्ला फोरजाफ्राबो गाज्रि जागोन थारमाने राजाया मोजाङै देशखौ सासन खालामबा फोरजाफ्रा सान्ति थानांगोन बेनिखायनो राजा जानानै बेहा मा हाबा मावनांगौ दङ फोरजाफ्रा मा हाबा मावनांगौ दङ बिनि खोथा बुंदों बेवहाय राजाया राजा जानानै जेनेबा बेहा धोरोमनि फोथायनाय थानांगौ थाथारनांगौ फोरजाफ्राबो धोरोमनि फोथायनाय थानांगौ बे पुर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपखौ जुदि राजाया सिनायोब्ला बेनो इसोरा गियान होगोन सक्ति होगोन बिबेक होगोन आरो देशखौ माबोरै सालायनांगौ बेनो खायदा बुद्धि होगोन आइमोन आफामोन आरो बे फोरजाफोरनि थाखाय मा हाबा मावनांगौ बेखौ मोजाङै मावगोन दिनै जेनेबा हमना ला एग्जाम्पल महरै दा मन्त्रि एमएलए थायो बिसोरखौबो राजा होनदों बिसोरो गावनि समस्थियाव थानाय
बा गावनि हादराव थानाय मानसिफोरनो मा मा मावनांगौ न' गैजायै न' लुना होनांगौ दालां गैया दालां बानायना होनांगौ लामा गैया लामा बानायना होनांगौ बेबायदिनो गाननाय जोमनाय गैया गाननाय जोमनाय बेबस्था होनांगौ जानाय लोंनाय गैया जानाय लोंनायनि बेबस्था होनांगौ बेबायदि जुदि राजाया जुदि प्रजाफोरखौ जुदि अननो रोङोब्ला बे अराय सम सान्तिखौ मोननो हागोन आरो देशाबो सान्ति थागोन होननानै बुंदों बेखायनो गोदो गोदाय ओरैबायदि राजा दंमोनदों बेवहाय जासु राजा प्रजा दुखारि स नृप अबश्य नरक अधिकारी होनना बुंदों जासु राजा प्रजा दुखारि स नृप अबश्य नरक अधिकारी दानि जुगाव मा होनदों राजायाबो मोजां नंला फोरजायाबो मोजां नंला राजाया मोजां नङैखायनो देशा असान्ति गावजों गाव दानलाय सुनलाय नांलाय खमलाय बे जानायखौ बे नायनो हाया बेबायदि जानानै दङ बे जानायखौ बै नायनो हाया बिदि जानानै दङ आइमोन आफामोन जों दानो बेबायदि नुखादों बेखायनो राजाया मोजां जाथारनांगौ मोजां जानोब्ला बे धर्म थानांगौ इसोरखौ सिनायनांगौ आरो बेबायदिनो गोदो गोदाय ओरैबायदि धोरोमसुला राजाफोर दंमोन जेरैहाय दशरथ राजा जेरैहाय युधिष्ठिर रामचन्द्र दङमोन बिदिनो जनक राजा दङमोन बिदिनो बिश्वमित्र राजा दङमोन बेबायदि राजाफोर दंमोन बिसोर ओरैबायदि धोरोमसुला आरो बिसोरो सानफ्रोमबो जयग होयोमोन होनना बुंदों प्रजाफोरनि मोजांनि थाखाय मुलुग मोजांनि थाखाय जोबोर अनसुलामोन बिसोरो मुलुग मोजांनि थाखाय बिसोरो सानफ्रोमबो जयग होयोमोन होननानै बुंदों आइमोन आफामोन बेनिखायनो बिसोरनि रायजोआ राम रामै थांदों जोबोद गोजोनै थांदों आरो प्रजाफ्रा जोबोद सुखै जिउ खांनो हादों होनना बुंदों आइमोन आफामोन बेखिनि बेखायनो जोङो बे टपिकनि सायाव इसेबां गोलाव खालामाजासे आङो बेखौनो बुंबाय आं मोनसे दायो बेखौ फोजोबनानै आं मोनसे खोथा बेयाव दाजाबदेरनानैसो बुंनो नागिरदों बेनो जाहैबाय मा दिनै जोंहा बे सैथ'नि सोमोन्दै धर्मनि सोमोन्दै मिथिनो थाखायब्ला जोंनो बिद्या गुरुनि गोनांथि दङ जोंनो ट्रेनिंनि बेबस्था थानांगौ बिद्या गुरु बे सयखन शास्त्रखौ जोंखौ फोरोंग्रा मोनद' शास्त्रखौ फोरोंग्रा जोंनो बिद्या गुरु नांगौ आइमोन आफामोन बेनि थाखाय जोंनो स्कुल बादि नांगौ थारमाने जोंहा सेबाश्रम नांगौ बावहाय जोंहा गुरु आफामोना फोरोंगोन आरो जों मोनसे मोनसे बिदिनो सोंनानै लानो हागोन बुजिखौ जों सोंनानै लानो हागोन बेनिखायनो जोंनो मा नांगौ जोंनो बिद्या गुरु नांगौ जाय बे बिद्याखौ होगोन बेखौ बिद्या गुरु नांगौ गुरुआथ' जोंहा सासे लखासो दङ परमहंस आफा बेनिफ्रायथ' गुरु गैया परमहंस आफायानो जोंनि थाखाय गुरु लास्ट गुरु जानानै दङ बेनिफ्राय गुरु गैया जों दा गुरुदेव कालिचरणखौबो जों गुरु होनना बुङो धर्मनिल' गुरु नङा बे खिन्थु हारिनिसो गुरु हारिखौ बियो खैफोदनिफ्राय रैखा खालामदों जोंखौ ब्रह्म धर्मनि गुरु होननानै बेखौ बिराद गाहाय थाखोआवसो दोनहरदों बुंनो थांब्ला ब्रह्म धर्मनिल' गुरु नङाथ' बियो हारिनिसो गुरु हारिखौ मा मा बिथिङाव बे जोंखौ जौगाहोदों नोंसोरथ' जों मिथिगौ आइमोनहा आफामोना साहित्यनि बेलायावबो बे लांदों राजखान्थिनि बेलायावबो लांदों सोलोंथाइनि बेलायाव बे लांदों समाजखान्थिनि बेलायाव जोंखौ जौगाहोदों फारफ्रोमबो हारिमुनि बेलायाव आबादनि बेलायाव जेरावबो बे खामानि मावदों दिनै बिनि मावनायानो जों दाबो दंबाय थायो बेनिखायनो गुरुदेव कालिचरनाबो थैयाखै दाबो दंबाय थायो जोंखौ फोरोंबाय थादों परमहंस आफायाबो थैयाखै जोंखौ फोरोंबाय थादों बेनो परमहंस आफा आइमोन आफामोन बेनो परमहंस आफाया गालांनाय नैबेयाव दंखायो बेयाव गोथाङै दंबाय थायो परमहंस आफाया थैयाखै थैदों होनना सानदों नामा आइ आफामोना बेनो जोंहा बेनो गुरु जानानै दङ नै दायो फोरोंगासिनो दं जोंखौ मोजां फराय थैदों होननानै नार्भास दाजा परमहंस आफाया जोंजों लोगोआव दंबाय थायो दाबो सिन्था दाखालाम नैबेखायनो जोङो लोब लोब जानांगौ दिनै जेरैबायदि जानांगौमोन हनै गैया मोनद' आनसलिक जोंहा लोब लोबसो जानांगौमोन नाथाय गैया दिनै थारमाने बिनि सायाव उखैनाय गैया नै बेनिखायनो आइमोन आफामोना बुंबाय बिनि उनाव जोङो गोरोन्थि दाखालामसै बयबो लोब लोब फैनानै खोनासंफैनो नाजा न'आवलाय माथो थाबाय थानो बेयाव फैबा माबा मोनसे मोनगोन आं बुंनो हायाखै आफामोनहा बुंगोन हनै गुरु आफामोन दङ बुंगोन ना मोजां मोजां खोथा आरो आं जि बुंलांबाय बुंनायखौ फोरसिनानै बुंफिनो दा आफाया जोंहा दंखायो गुरु आफा दंखायो नैबेखायनो आंनावथ' साबा बिखा आंना गोरोन्थि जाखागोन आं दहायनो बुंखादों गोरोन्थि जाखाथारगोन आंखौ गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय आफाया
बेबायदि आरो आं सिखार जाखायो आङो बिनि थाखाय आं गोलाव खालामनो नागिराखै जोंहा आइमोन दङ आं जोबनायाव मोनसेल' बुंबावनोसै बेखायनो परमहंस आफाया मोनसे खोथा बुंलांदों खावलायलांदों ओरैबायदि खावलायदों राजा प्रजा बादशा जमिदार धनी दरिद्र हिन्दु मुसलमान ख्रिस्टियान ओरैनो ऋषि मुनि मौलबी फादरी होनदों पण्डित प्रफिट मनुष्यगण आफन आरो आफन आफन मान अपमान जय पराजय सामाजिक स्वार्थेर प्रति दृष्टि शून्य हया शांत और गम्भीर भावे सार भाव ग्रहण करुन नाम बुंलांदों बियो नै मुलुगनि हिन्दुखौबो खावलायदों ख्रिस्टियानखौबो खावलायदों मुस्लिमखौबो खावलायदों बिथिंजाय राजा फोरजाखौ खावलायजोबदों बादशा माने राजायानो बिसोरखौ बे बादशाया हयथ' मुस्लिमफ्रा बाहायो बादशा राजा प्रजायाथ' जोंनि जाखाबाय ओमफ्राय बिथिंजाय थाबाय जमिदार वेस्ट बेंगलाव दं खोमा जमिदार वेस्ट बेंगलाव जमिदार थायो बिसोरखौ खावलायहरजोबदों परमहंस आफाया ओमफ्राय धनिखौबो खावलायदों दरिद्र गोरिबखौ खावलायदों बेनिफ्राय बिथिंजाय सोरखौ खावलायबावदों ऋषि मुनिखौ खावलायहरबावदों हनै हिन्दुफोरनि जाहैबाय ऋषि मुनिया ऋषि मुनि मौलबी नै जाहरबाय मौलबी एकदम बे मुस्लिमफोरखौ खावलायहरबाय हनै फादुरि ख्रिस्टानफोरखौबो बुंहरबाय हनै आरोबाव मा होनबावदों पण्डित होनबावबाय पण्डितखौबो खावलायहरदों मा होनना खावलायदों पण्डिताथ' शास्त्र लिरो जे बेदान्त लिरदों पण्डितफ्रा गीता बाइबेल जेसेबां दङ लिरजोबदों शास्त्र जेसेबां दङ लिरजोबदों बिसोरखौबो खावलायदों नोंसोरहा जुदि माबा मोनसे मान मोननांगौ दङब्ला आरो अपमान मोननांगौ दङब्ला बेफोर गासैखौबो ज्राब दोनथ'नानै होनदों समाजारि स्वार्थफोरखौ गारजोबथारनानै होनदों नै नोंसोरो सैथोखौ मोजाङै बिजिरनानै नायदो आरो सैथोखौ आजावदो होननानै खावलायहरदों थारमाने नोङो ख्रिस्टियान धोरोमनिबा ख्रिस्टियान धोरोमाव थानानैनो नोङो हुम जयग' हो होनना बुंदों नोङो मुस्लिम धर्मबा मुस्लिमाव थानानै जयग' हो होनदों नोङो हिन्दुब्ला हिन्दुआव थानानैनो जयग' हो होनदों नोङो जुदि बर'ब्ला बर'आव जयग' हो नोङो जुदि असमिया राव हो नोङो जुदि संस्कृत राव रायज्लायब्ला संस्कृतआव जयग' हो नोङो जुदि बाङालिबा बाङालि राव संस्कृत नोङो जुदि हिन्दी भाषिबा हिन्दी रावजों जयग' हो इंलिस रावजों जयग' हो बेफोरबायदि आरो जायहा जे रोंगौ बेबायदि होनो थिनदों जाहाथे बे मुलुगा अराय सम गोजोन जायो मुलुगनि बे बारहावाया सोदां जायो बे मोनब्रै आथमनि जिउ जिबिया जाहाथे बेखौ मोनजाजोबो बेखायनो बुंदों जयग' होनायाथ' जेबो खोथा गैया जयग' होयोबाथ' मुलुगासो मोजां जायो बेखौ हिन्दुआबो मोनो ख्रिस्टानाबो मोनो मुस्लिमाबो मोनो गासैबो मोनजोबो जेसेबां दं मोनब्रै आथमनि जिउ जिबि उरन बुरन भ्रमण गजन गासैनिबो जों खनसेयावनो हाबा मावनाय जाखायो नङाब्ला जों बबेबा मोनसे मुर्तिखौ खुलुमगोन बे गावनि थाखायल'सो जाबाय सोरबा सासे मानसिखौ खुलुमगोन गावनि थाखायल'सो जाबाय बेयो बबेबा मोनसे अन्थाइखौ खुलुमगोन गावनिल'सो जाबाय बेथ' मुलुगनि थाखाय मोजां जायाखै बेखायनो मानसिनि खुलुमनाया खिन्थु मोनब्रै दङ दा आइमोन आफा मोनब्रै रोखोमनि खुलुमो मानसिया इसोरखौ सिबियो मोनब्रै रोखोमनि बेखायनो बै जोंहा नैबाबाव नायथां सार नितिक्रम उत्तम ब्रह्म सद्भाव ध्यान भावस्त मैथाम होननानै स्टुडिर जपहो तम बेयावबो भाब बायह फुजा धमा धमा होनना बुंदोंमोन जायफ्रानोखि पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपखौ सिबियो बेखौ मा होनदों उत्तम सबनिफ्राय साबसिन होनदों बेखौ उत्तम पूर्ण परब्रह्म ज्योति जायफ्रा जोंमा गुरुखौ खुलुमो झुम जयग' होयो बिसोरखौ बिराद उत्तम बयनिख्रुइबो साबसिन होनदों बेखौ एक नम्बर इसोर खुलुमनाय एक नम्बर आरो दुइ नम्बरा जाबाय जायफ्रा बै महापुरुषफोरखौ खुलुमो बिसोरखौ मा होनदों मैधम होनदों जेरैहाय जिसु ख्रिस्ट' हजरत महम्मद बेफोरबायदि जोंहा महापुरुष गैया होमबा गौतम बुद्ध महावीर जैन दङ बिसोरखौ जायफ्रा खुलुमो बिसोरखौ मा होनदों मैधमावसो गोलैबाय बिसोरो गेजेर खलमनि आइमोन आफामोन गेजेर खलमनि बिसोरो इसोर खुलुमनाया आरो जायफ्रा एखेबारे
बै जिबि गुबुन गुबुन नंनानै जाय खुलुमो सैमाया बेलेग अमाया बेलेग मानसिया बेलेग उमुगा बेलेग गुबुन गुबुन साननानै खुलुमो बेखौ मा होनदों अधम होनदों अधम होनना बुंदों गुबुन गुबुन नंनानै जाय इसोरखौ खुलुमो बे अधम आरो ओमफ्राय जायफ्रानिके जड़ पदार्थ गोथै जायफ्रा मुसुखा माबा माबि खुलुमो बिसोरखौ मा होनदों अधमाधम आरो बिनिख्रुइ जेबो गैला होनदों सेस आरो बिराद अधमाधम अधम बेखायनो जेबो गैला बाबा जिर' बेखौ होनदों थारमाने बेखायनो दिनैनि मुलुगनि सुबुं माहारिया दिनै इसोरखौ मोनब्रै थाखोआव खुलुमो होमबा जों बबे मोनसेखौ खुलुमनो बेखौ सिन्था खालामनानै नाय आइमोन आफामोन जों बबेखौ खुलुमबा बयनिख्रुइ उत्तमसिन जागोन बेखौ सिन्था खालामदो जोंहा संस्कृत श्लोकआव बुंना दोनखादों आफामोना मिथियो आं जायखिजाया थब्लंबाय आं बारा बुंला आइमोन आफामोन आङो जिखिनि टपिक बे टपिकखौ आं फुरा बुङालासिनो आं एसे बिथिंसो बुंहैबाय आंनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा हो बेनिखायनो आङो बुंखादों आं शास्त्र रोङा आं स्कुलनिसो मास्टार आं शास्त्रनि मास्टार नङा आं सोलोंगोनसो लासै लासै इमन हाद्रायबो नङा एसे हायो होनना बुंदों आं इमन हाद्रायबो नङा खिन्थु संस्कृत श्लोकफ्रा आंहा थाब थाब गोसोआव थायो सना आंनो एसे नायबानो जायो संस्कृत श्लोकआ आं दा 50टा 80टा संस्कृत श्लोक बुंनो होनबाबो हागोन आङो आइमोन आफामोन आं मिसा बुङा बुंबाय आरो आं बेखिनिखौनो बुंबाय आं जोबनायाव बयनोबो अननाय मोजां मोननायखौ बयबो आइ आफामोननियाव जासिहरनानै आं मोनसे संस्कृत श्लोकजों फोजोबनो सानबाय आं दे बिदिब्ला आइमोन आफामोन सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामया सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् ॐ शान्ति ॐ शान्ति ॐ शान्ति ॐ पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः आंनि बुंनायखौ आंनि सिगाङाव दोनथ'बाय आइमोन आफामोन